हेपि कालि फुजा लोगोफोर हेपि कालि फुजायानो अखासो हाबायलै जि अखा दैयानो रानला जि बोरैबा गोसोखौ गाज्रि मोनबाय साथि सावनो दा खोथि गोनां नोंसिनि र' माबायदि खोमसि जालायबाय टाइमाथ' बारा जायाखै साराय तिनथा थेवबाबो मोनानाय बायदि मोनलायलायबाय आं नोंसोरजों दिनै कालि फुजानि मोनसे रेसिपि शेयार खालामगोन दे लोगोफोर आं थारमाने गुलाब जामुन बानायनो नागिरदों आरोना नायलांबाय था आं माबायदि बानायो आरो दिनै जोङो न'आव साथिफोरखौ माबायदि सावो अखाया नागारलांसो मारै सावो बिदि सिन्था जादों लाइटफोरा बोरै लगायनानै लाबाय जोंहा ना मा जायो अखाया नागारगोन ना नागारबाथाय नायलांबाय था आं माबायदि गुलाब जामुनखौ लोगोफोर आं नोंसोर नायलांबाय जाबाय बेयो गाइखेर पाउडार दे लोगोफोर गाइखेर पाउडारखौ होग्रोनोसै आं कप जाबाय दे मोननै कप जाबाय एसे बुरजाबाय मोनथाम होबाय दे न'आव बानायनाय खिरै लोगोफोर बेयो होनोसै आङो नोंसिनि जखानि ओरैनो बेसे नांगौ बारा होनो नाङा आं होबाय आरो बेखिनिखौ दै खालामो जोबखाबायमोन न'आव बानायनाय दै होनोसै दे लोगोफोर दैया गाइखेरबो होजायो खिन्थु आं गाइखेर होला दे दैखौनो होनोसै आं 1 काप होनोसै आङो ओमफ्राय मोजां मिक्स खालामना लानोसै दे साराय मोजां मिक्स खालामना लानोसै मिक्स जाबायना ओमफ्राय एबार एखे अरा इसेल' होनांगौ दे माने बारा अरखौ बारा होबाथाय बुस्थुआ खामगोन ना ओमफ्राय मिक्स खालामखांनानैसो एबार गेसाव होनोसै आं फिसा होनानै एरबाय थानांगौ दे नङाबाथाय खामगोन ना बायनोबो मोनो रेडिमेड मा रेडिमेड गुलाब जामुननि पाउडार मोननायखौ न'आवनो खालामनोसै आरोना गाइखेर पाउडारजों रेडिमेडखौ मोनो गुलाब जामुननि पाउडार बे इजि जायो बानायनायसै माबायदि बानायो नाय लोगोफोर एसे लाथा लाथा जाबोबाय दे एसे रानहोबावनो र' एरबाय थानांगौ दे लोगोफोर ननस्टप नङाबा खामजानो नाङो नङाबा सिथाबनो नागिरो सारायाव गासै नायनानै ला लोगोफोरनाय बिदि जानांगौ एबार बेखौ बन्द' बानायनोसै ओमफ्राय आखिथिखौ लोगोफोर बासनाव हाननानै लाबाय दे ओमफ्राय बेयाव एबारियाव नै बेकिं सदा दे बेकिं सदा होना लानोसै एसे दुंब्रुब्रुआवनो माबानांगोन दे बाराद्राय माबानाङा बारा होआ दे इसे खम ओमफ्राय एबार बेकिं पाउडार दे एसे बुरजा होननायखौलाय बारा बुरजा नङा नोंनि बुस्थु होनो बेकिं पाउडार बारा एबार मैदा नोंसिनि अनुमानि होदे मैदाखौ जेनेबा एसे सफ्ट माबा आटा फुरिफोर जानो नागिरबासो जेनेबा माबा बानायनायनिफ्राय एसे सफ्टसिन जानांगौ आरोना आंनि जखायै होबाय दे लोगोफोर दा नांगौबा लाबावगोन आरो बुस्थुआ जुदि माबायोबाथाय एसे गोरा जायोबाथाय दैबो इउज खालामजायो दे जेबो नङा जुदि आटा नानाय बायदि नाबाय दे बिराद मोजां नानांगौ नङाबा मोजां जाया नङाबा गावजानो गिनांगौ दा एवबाथाय एबार बेखौ गल गल बानायनानै लानोसै फिसा फिसा गल गल नानाया जाबाय नालाय एबार बेखौ फिसा फिसासो खालामो आंना फिसा फिसासो दे गुलाब जामुनआ लोगोफोर बिराद मोजां खालामनांगोन जाहाथे बे गावनो नाङा दे बला
बेबायदिनो फिसा फिसा खालामगोन आं बारा गिदिर खालामा नै लोगोफोर दे सासनि बानायनो नै 1 काप ओमफ्राय आङो बारा लाला ओरैनो हाफ कापनि गुलाब जामुननि सासनिया पातलासो जानांगौ दे लोगोफोर गरनैसो माबानानै इलायचिखौ नै सासनियाव होनोसै गोदौबाय थासो जाबाय थासिगोन दे लोगोफोर बेखौनो इदि बानायजोबनानै लाबाय गल गल थाव हरनोसै लासै लासैनो इदि गिदिर फिसा जाबायलै खेबसे नेवजोबनानै एवनोसै लोगोफोरनि गिदिर जाजोब्बायना गिदिर बिदिनो जायो दा एसे एरलाबायनोबो हाया इखो खुलिजोब्बाय आंनाबो बारा मोजां जायासै दहाय फिसा फिसामोन ना दा गिदिर जाजोब्बाय लोगोफोरनि एवखांबाय एबार नै एवबावबाय आं बिदिनो एवना लाजोबनोसै ओमफ्राय दायो सासनि एवफिनसै आरोना जाबाय दे लोगोफोरनि एबार बेखौ सासनियाव होनोसै सासनियाव गुदुङानो दङ दे लोगोफोरनि सासनियाव नायलाय लोगोफोर एबारनि कालि फुजाया लामायाव रावबो साथिनोसो सावाखै नायलाय अन्धकार अखायानो नायलाय अयथासार अखा लोगोफोर जों सापागुरियावसो थांनो नागिरबाय न'आवथ' सावबोनोनो हायासै माने अखायाबो नागाराखैना सापागुरियाव माने जोंना दखान दंना दखानाव ओरैनो बाथि गंसे लगायनानै माने दखाननि गथ' सेंग्राफ्रा माने थालिर गायनो हरदोंमोन नालाय गायनानै दोनदों गथ'आ दाबा थालिराव सावनो हानाय नंलाना अखा हानानै ओंखायनो ओरैनो दखानावनो सिङाव बाथि सावनानै दोनहैनोसै दखान सावनानै दोनसै नङाबा दायो खोमसिद्रायगोन ना नै लोगोफोर कल गास सावनो नागिरदों जोंहा दखानाव नै लोगोफोर अखायाव साथा लालायलायनानै फुलजार सावनो नागिरदों दखानाव उपाय गैया लोगोफोर उपाय गैया नै अखासो लोगोफोर अखायावनो अखाबाबो जादों दे बारे लोगोफोर नै दासो लाइट फैबाय दखानाव खोमसिथारमोन ना ब्लार दासो लाइट फैबाय लोगोफोर नै दखानाव न'आवबो सावबोनोनो हायासै आरो जोंनाथ' थालिगाव न'आव लाइटआनो गैया मारै सावगोनथाय अखा हानानै साथिफोरनो लाइनबो गैबावा आयौ जि साउन्ड गिलु बालुनो माबायदि गावदो आयौ ओरैबायदि साउन्डखा गिलु बालुनो थांसै जों लोगोफोरनि गारियाव नोङो दखाननि लोगोफोर नायदो नै जोंनि डेक'रेसना ओमफ्राय लामायाव गैया साथि गैया अखायानो अयथासार बार जोंनि साजायनायाव साथि सावबासो मोजां नुगौमोन ना लामाथिं नायहरदों हनै खोमसि अन्धकार रावनाबो गैया ओरैनो माबासो लाइटनि बाथि गैया खोमसि खोमसि खोमलाव साथि उन्दुखायाखैमोन ना दहाय सानाव लोगोफोर एबार बाथि सावनो मोनासै बाथि सावनो हायासै एबार
गोजांबाय थान्दाथार बाजारनिफ्राय मा होनो दखाननिफ्राय दासिम ओरैबायदि गुसु जादोंना माने बाथिबो सावनो मोनासै माबा सावनो मोनासै एबार हेपिबो गैयालै हेपिना बोथोराबो नै लोगोफोर दहाय गुलाब जामुन बानायनाया नै जानोसै जोंहा साजों गुलाब जामुनला नों जादों जायाखै जालाय मोनसे जादो मिस्थिथ' र' जादो नै लोगोफोर आं दहाय गुलाब जामुन बानायनाया नै जानाय नायनोसै माबायदि जादों आं जानाय नायनोसै टेस्ट नायनोसै आं नै इमान सफ्ट नायनो ओरैबायदि गुरैना ओरैबायदि माने ओरैबायदि गोथाव जादोंना बाजारनि बायदिना ओरैबायदि सफ्ट लोगोफोर मोजांथार जादों नोंसोरबो बानायनानै जा गोथाव जायो न'आव बानायनायाथ' बे जि गोथाव जाखादोंलै नै सिंनिया नै नायदे मोजां गोलैबायसो नै लोगोफोर बुजिया आंहा साहा लोंनोसै नै दायो जोंनि न'नि लाइटिं लगायनायखौ खिन्थानोसै आं नोंसिनो मोजां अखानि थाखायनो सब बरबाद जाजोब्बायलै लोगोफोर आंहा इमान मोजां भिडिअ बानायनो नागिरदोंमोन रंग'लि खालामनो नागिरदोंमोन सब प्लेनिङानो बरबाद जाजोब्बाय अखा हानानै रावबो साथि सावनो हायाखै बेसेराफ्रा थालिर गायदोंबाबो सावनोनो हायासै आं साहा लोंग्रोनोसै दे लोगोफोर गुलाब जामुन ना आं ओरैनो होनलायाखै ओरैबायदि गोथाव जादोंना ओरैबायदि गुरै ओरैबायदि माने बाजारनिया इदि जाया न'आव बानायनानै जालाय होमबा मिथिगोन आरोना नोंसोर ट्राइ खालाम आंनि रेसिपिखौ आरो आं दहाय लाइटनिङा बारा मोजां जायासै ओंखायनो बांद्राय मोजां मिथिनाय जायासै मोननै जाबाय आं लोगोफोर मोननै नै लोगोफोर आंहा ओंखाम ओंख्रि संलायबाय फान्थाव फ्राय खालामबाय टमेट' चाटनि खिचुरि मोनबाय खिचुरि टमेट' चाटनिजों ओरैबायदि बानलु गोसा ओरैबायदि गोखै बेयो माने आसार गैया नालाय आसाराव जोब्बायमोन जोंना ओमफ्राय आसार गैयिखौनो टमेट' आसार बायदि बानायबाय टमेट'खौ ओरैबायदि फानलु गोसा ओरैबायदि गोखै थायो मालाबा रेसिपि लाबोगोन आं आसार बायदियानो जायो नै टमेट'नि आसार नै लोगोफोर नै आसारियावबो साजायदों जोंना केन्डेल नै लोगोफोर आंहा जानोसै नै खिचुरि फान्थाव एवनाय टमेट' चाटनि जानोसै भिडिअखौ बांद्राय गोलाव